Good evening, friends. Welcome back to my channel. My name is Failaw Basumatari. How are you all? Fine. Okay. Today, आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै इम्परटेन्ट साबजेक्ट गोनांथार आयदाखौ लानानै कमिउनिज्म आरो ससियलिज्मनि सोमोन्दै इजि प्रसेसआवनो माने गोरलैयैनो सुंद'यै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों। भिडिअखौ स्क्रिप्ट खालामालासिनो दानालासिनो बिगिनिं टु एन्डिं जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामलायबाय। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो हागौमानि शेयार खालामदो लोगो नोंथांमोन आरो आगदाथिङै थानाय नटिफिकेसन बेलखौबो थुनानै होआखैबा थुनानै लादोलाय लोगो नोंथांमोन। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा नोंथाङा सिङाव थांनानै फल' खालामहैनो हागोन लोगोफोर। आं फार्स्ट अफ अल आं गिबियावनो सिगाङावनो वर्ल्डआव कभिड-19जों दिनै जाय मोजां सुबुङा दिनै जाय जिउ गोमानांबाय थैनांबाय बिसोरनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोजों गड इसोरनाव अबंलावरिनाव आं बिसोरनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थानो मोन्थों आङो आर'ज गाबबाय आरो आंनि गोसो गोरबोजों। दायो कमिउनिज्म आरो ससियलिज्म होननानै बुङोब्ला कमिउनिज्म हमनानै लादो जोंनि जे हादाब सायाव हेपिनेस गोजोन आरो सान्थि जानांगौब्ला ओरैबायदि जानांगोन बिलिभ इन दा सिस्टेम ओरैबायदि फोथायनांगोन बिलिभ खालामनांगोन बिलिभ इन दा गडखौ होनाखै सिस्टेमखौसो गड ओरैबायदि गड बायदि सिस्टेमखौ गड सिस्टेमखौसो गड बायदि साननानै लानांगौ जाहैदों। आङो जोंनि जे हादाब सायावबो इउनिटि खौसेथि जायोमोनब्ला राजनितिकआव खौसेथि जायोमोनबा बिराद गिदिर मोनसे हिस्टरि मोनसे जानानै थागौमोन होननानै आं सानो लोगोफोर। आं जाथारनांगौ होननानै साना जायोब्ला मोजां जागौमोन होननानैसो आं सानो। ससियलिज्मआव बावहाय सुबुंफ्रा गिनाय गैयालासे दावगानो बोलो मोनो आरो दावगायो जाहैदों लोगो नोंथांमोन। आरो गुबुन हादोरनिफ्रायबो हादाबसानिफ्रायबो गोसो खुसियै दावगाफैनो मोजां मोनो। टुरिजिम बेरायफैनो मोजां मोनो गोसो खुसियै हेपि मोजां मोनो आरो गोसो खुसियै। आरो बेवहाय खुनु रिलिजियन धोरोमनि एना एनि गैया जाहैदों लोगोफोर। आरो अब्लासो रांखान्थिनि जि हाराबो बारायो जाहैदों लोगोफोर आरो सोलोंथाइयाबो जौगायो हारिमुवाबो जौगायो गासै सेक्टरानो साबसिननिफ्राय हामसिन जौगायो जाहैदों लोगोफोर। जोबनायाव आं सिगाङावबो आं खौसेथिखौ आं हास्थायो दाबो आङो लुबैयो आं इयुनावबो लुबैबाय थागोन। थेंक्स फर वाचिं बाय बाय लोगोफोर। नोंथांमोना दान्दिसे आंखौ नायलांदो। बाय बाय खुलुमबाय लोगोफोर। थेंक्स फर वाचिं।